दिनै नोंथाङा आर'ज खालामो ना सानसेयाव नों बेसेबां घन्टा नों इसोरखौ आर'ज खालामो जों दिनै गोजोननाय होननानै नागिरो नाथाय जोङो मोना मानो थाखाय जों दिनै संसाराव देरहानायनि जाफुंसारनायनि थाखाय जों आसा खालामो बरसा खालामो जों माबोरै मोननो हागोन दिनै गोबां मानसिफोर दं गिर्जायाव थांनो हाया आर'ज खालामनो रोङा मानोना बिसोर आत्मिक जिउआव दिनै थैनाय उन्दुलांनाय जिउआवहाय आङो गोबां गाज्रि खामानिजों सैतानिक खामानिफोरजों आङो जिउखौहाय दैदेनदोंमोन आंनि गासै समस्या सानाय सुनाय जेंनाफोरनिफ्राय बे नोंखौ हिल खालामनो हायो होनना सोखानो हायो प्रेज द लर्ड बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङै दं गोबाव सम जाबायमोन इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेबायदि आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आङो अनलाइन फैदोंब्लाबो लाइभ फैदोंब्लाबो नोंथांमोनजों बेबायदि भिडिअ लानानै फैनो हायाखै दिनै नोंथांमोननि गेजेराव आं फैबाय दिनै आं मोनसे बिसेस बिसयखौ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय लाइभ फैदों जाहैबाय बेनो जाहैबाय आर'जनि बिसय जों दिनै आर'जखौ मानो खालामो आरो मानो खालामनांगौ आरो आर'ज खालामोब्ला जोंहा मा लाब जायो बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो लुबैदों 10 बेनिफिट्स अफ प्रेयार आर'ज खालामनायनि 10टा जोंनियाव मुलाम्फा आं बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो लादों जाहैबाय बुंनायनि सिगां आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुसुं मोनसेल' सेन्टेन्सनि बाइबेल सिरि आं फरायग्रोनो लुबैदों जाहैबाय बेनो जाहैबाय 1 थेसलनियान्स चैप्टार 5 नि भार्स 17आवहाय जोंखौ बुंदों 2 थेसलनिकियानि 5:7 सिरियावहाय जोंखौ बुंदों आर'ज खालामफ्लाय प्रे उइदाउट सिजिं थाथ'नाय गैयालासेनो जोंखौ खालामफ्लाय होनना बुंदों जोंखौ खालामबाय था मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय गासै थासारियाव जोंखौ आर'ज खालामनायखौ लुबैदों जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ कालभारिनि क्रुसाव आलायनाय जासिगोन बेनि सिगां फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गेतसेमानि बागानाव थांनानै बियो आर'ज खालामदों अब्ला आर'जआ दिनैहाय जोंनि थाखाय बेसे गोनांथि दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो गावनि इसोरनि बिसा जानानैबो दिनै आर'ज खालामदोंब्ला अब्ला जोंनि जिउआव दिनै आर'ज खालामनो गोनां आरो बे आर'जनि बेनिफिटआ दिनैहाय मा होनोब्ला गिबि पइन्टआ जाहैबाय प्रेयार प्रटेक्ट आस आर'ज खालामनाया जोंखौहाय बेंनानै लायो होननानै बुंदों बेंनानै लायो जोंनि गासै समस्या दुखु जारलाफोरखौ सैताननि आनजादफोर फैब्लाबो बियो जोंनि सोरगिदिं बादा लुनानै थायो होनना बेयो जोंखौहाय बेंनानै लायो प्रटेक्ट खालामो बियो जोंखौ आसरित बाथ्रा नैथि पइन्टआ जाहैबाय प्रेयार ड्रस यु क्लोजार टु गड नोंखौहाय बे इसोरजों खाथिनिफ्राय खाथि सोमोन्दो लाखिनायाव बियो हेफाजाब खालामो होनना बुंदों खाथिनिफ्राय खाथिसिम बियो थांहोनो हायो जों इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनायाव बे आर'जआ गोबां गेदेर खामानि मावो आरो थामथि पइन्टआ जाहैबाय प्रेयार चेन्जेस थिंस जोंनि गासैखौबो बे आर'जआ सोलायहोनो हायो जोंनि गोसोआव गाज्रि साननाय दंमोन बे आर'जनि गेजेरजों जोङो गावखौ जुदि इसोरनो गथायोब्ला जों सोलायनो हागोन आंनि जिउआवहाय आङो गोबां गाज्रि खामानिजों सैतानिक खामानिफोरजों आङो जिउखौहाय दैदेनदोंमोन आङो जेब्ला इसोरनियाव गाबनानै गावनि गोसोखौ रिपेन्ट खालामनानै सोलायनानै इसोरनियाव आं आर'ज गाबगोन आंनि बे गासै गोसो गाबनांनाया आंनि बे गासै पापफोरा सोखाजागोन होनना बुंदों बेसे गेदेर बाथ्रा बेनिखायनो जों दिनै आर'ज खालामोब्ला बेबायदि जोंनि जिउआव जों सोलायनायखौ जों मोननो हायो प्रेयार मेक्स इउ हेपि आर'ज खालामोब्ला बियो जोंखौहाय गोजोननाय खुसि लाबोयो होनना बुंदों रंजाहोयो बे आर'जआ जोङो दुखुआव दंमोन इसोरनि आर'ज खालामबाय जोंनि गासै दुखुआ बोखारजाबाय जोङो रंजानो हाबाय बेसे मोजां बाथ्रा बेनिखायनो नोंथांनि जिबनाव जुदि रंजानो लुबैदोंब्ला नोङो आर'ज खालाम 5 पइन्टआ जाहैबाय प्रेयार गिभ्स इउ पिस जोंनि जिउआव बियो गोजोननायखौ लाबोयो जों दिनै गोजोननाय होननानै नागिरो नाथाय जोङो मोना मानो थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनो रोङाखै जों इसोरनाव नांथाबनानै थानो हायाखै गोजोननाय आरो रंजानायखौ जोङो नागिरनानै मोननाय नङा जेब्लासिम नोङो इसोरजों थाया इसोरनि आशीर्बादा इसोरनि बोरा इसोरनि अननाया नोंनियाव थायाब्ला नोङो गोजोननाय मोननाय नङा दिनै जों संसाराव गोजोननाय आरो रंजानायखौ एखे होननानै साननानै लानो हायो नाथाय बे नङा गोजोननाया बेलेग आरो रंजानाया बेलेग रंजानाया जाहैबाय जों मोदोमनि बबेबा नांगौखौ जों मोनोब्ला जोङो रंजायो नाथाय गोजोननाया जिउनि जायहा गोजोननाय दङ बिहा रंजानाय थायो नाथाय जायनि जिउआवहाय रंजानाय दङ बियो गोजोनै थानो हाया मानोना बे संसारनि नांगौखौ दिनै आंनो गारि नांगौ आं मोनबाय रंजाबाय नाथाय आंनि गोसोआव गोजोननाय गैया नाथाय जायहा इसोरखौ लानानै जिउखौहाय थोजासे होननानै साननानै लानो हायो नैबे मानसियासो गोजोननायखौ मोनो आरो बेबायदि मानसिया जेब्लायबो रंजानानै थानो हायो बेनिखायनो गोजोननाय आरो रंजानायनि डिफारेन्सआ बेनो दथि पइन्टआ जाहैबाय प्रेयार मेक्स इउ स्पिरिचुवेलि स्ट्रं आर'ज खालामनाया नोंखौ आत्मिकआव बियो बोलोगोरा खालामो होनना बुंदों
स्पिरिचुवेलि ग्रोथ खालामनायाव आत्मिक जिउनि दावगालांनायाव बे आर'जआ जोंखौ खामानि मावो होनना बुङो। बेनिखायनो नोंथाङा दिनै आत्मिक जिउआव दावगानोब्ला स्पिरिचुवेलि ग्रोथ, स्पिरिचुवेलि स्ट्रं, आत्मिक जिउआव नोङो बोलोगोरा जानोबा नोङो आर'ज खालामनो नांगोन। दिनै नोंथाङा आर'ज खालामो ना? सानसेयाव नों बेसेबां घन्टा नों इसोरखौ आर'ज खालामो? 24 घन्टानि गेजेराव नोङो बेसेबां मिनिट नों आर'ज खालामो? आंबो दिनै गोबांथार खम आर'ज खालामो। फुंनि समाव आर'ज खालामबाय, बेसेबां आर'ज खालामो? सानजौफुनि समाव आर'ज खालामबाय, बेसेबां आर'ज खालामो? दिनै नोंथाङा उन्दुनायनि सिगां आर'ज खालामगोन, बेसेबां आर'ज खालामगोन? सानसेयाव 24 घन्टानि गेजेराव दिनै नोंथाङा बेसे आर'ज खालामो? अब्ला नोंथाङा दिनैहाय गावखौ साननानै नाय। आत्मिक जिउआव जुदि नों बोलोगोरा जानोब्ला जोङो आर'जआव नांथाबनानै थानांगोन। जोङो आत्मिक जिउआव बोलोगोरा जायोब्ला जोङो संसारनियावबो जों बोलोगोरा जानो हागोन। जोंनि गासै नांगौफोरखौ इसोरा दिनै सुफुंनानै होगोन। बेसे मोजां बाथ्रा। बेनिखायनो जों दिनै आर'जआव जोङो नांथाबनानै थानि। बेनिफ्राय नाम्बार पइन्टआ जाहैबाय प्रेयार हिल्स इउ फ्रम अल पेन। नोंनि गासै समस्या, सानाय सुनाय, जेंनाफोरनिफ्राय बे नोंखौ हिल खालामनो हायो होनना बुङो, सोखानो हायो। बेनिखायनो जों दिनै आर'ज खालामनि। बे आर'जनि गेजेरजों जोंनि गासै दुखु जारला, गाबनांनाय, सैनांनाय गासैबो बोखारजागोन, सोखाजागोन होनना बुंदों। अल पेन, नोंनि गासै सैनांनाय, सानांनाय समयसानिफ्राय बे आर'जआ बोखारनो हायो। जों दिनै जब्रा जायो, इसोरनाव आर'ज खालामो, सोखा जायो। बेसे गेदेर बाथ्रा। जोङो दुखुआव थायोब्ला जों इसोरनाव गावखौहाय इसोरनो गथायो, जोंनि गासै दुखुआ बोखारजायो। बेसे गेदेर बाथ्रा। जों जेब्ला रंजायो नाथाय इसोरखौ जों बावगारनानै थायो। जों जेब्ला दुखु जायो अब्ला जों आर'ज खालामो, नाथाय इसोरा जोंखौहाय बुंदों आर'ज खालामफ्लायनानै जेबो थाद'नाय गैयालासेनो मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय जोङो आर'ज खालामनो गोनांथार होननानै बुंदों। बेनिफ्राय 9 नाम्बार पइन्टआ जाहैबाय प्रेयार मेक्स इउ लेस सेल्फिश। दिनै गावनिल' साननायनिफ्राय बे जोंखौ गोजान खालामनो हायो। दिनै आंनि गोसोआव जुदि गाज्रि साननाय दंब्ला, आं जुदि इसोरजों नांनानै थायोब्ला आं इसोरनि बाथ्राखौ मानिगोन। आंखौ इसोरा बेबायदिसो बुंदों। मेगन सानो होआखै, गुबुननि मुवाखौ लुबैनो होआखै, बेबिसार खामानि मावनो दिनै होआखै। आङो गाज्रि खामानियाव थांनाय नङा। आंनिल' साननाया आंनियाव गैया जागोन। दिनै आंनि नसुं सेराव आंनि बिदा फंबायफ्रा दुखुआव भुगिनांनानै दं, आं बेखौ सहाय खालामनो हागोन। आंनि आरजिनायखौ आं दिनै गुबुनखौ होनानैबो इसोरखौ बाख्नायनो हागोन। जेब्ला नोंनियाव इसोर थागोन आरो जेब्ला नों इसोरजों आर'ज खालामगोन अब्लासो बेफोर खामानिखौ नोङो मावनो हागोन। दिनै नोंथांनि जिबनावबो बे खामानिखौ जुदि मावनो लुबैदोंब्ला नोङो दिनै आर'जआव नांथाबनानै था। बेनिफ्राय 2 नाम्बार पइन्टआ जाहैबाय प्रेयार गिभ्स इउ होप होनना बुंदों। दिनै आर'ज खालामोब्ला बेनियाव जों आसा मोननो हायो, भरसा जोङो इसोरनियाव मोनो। बेनिखायनो बे आसा आरो भरसाखौ जों माजों सुफुंगोन? जोंनि आर'जनि गेजेरजोंसो। बेनिखायनो आर'ज खालामनाया नोंथांनि जिबनाव गोनां। जों दिनै संसाराव देरहानायनि, जाफुंसारनायनि थाखाय जों आसा खालामो, भरसा खालामो इसोरनियाव। नाथाय जों माबोरै मोननो हागोन? आंनि दिनै नांगौखौ जुदि आङो आर'जनि गेजेरजोंसो इसोरनो मिथिहोनो हायोब्ला आङो मानो आर'ज खालामालासिनो थानो? आंनि दुखुनि गासै जेंनाखौ जुदि आं इसोरनि आर'जनि गेजेरजों गथायोब्ला, आंनि गासै दुखु जेंनाफ्रा सुस्रांजायोब्ला आं दिनै इसोरखौ मानो आर'ज खालामा जानो? बेनिखायनो इसोरनियाव गासै आसाया दङ होनना बुङो, बेनियाव गासै भरसाया दं। बेनिखायनो जोंनि गासै आसा, भरसा, मावनो लानाय गासै थांखिफोरखौ जोङो इसोरनो दिनै गथायनि। जोबथि पइन्टआ जाहैबाय प्रेयार गिभ्स इउ भिक्टरि। नोंनि जिउआव बियो देरहानायखौ लाबोयो। जेब्ला नोंनि जिउआव नोङो देरहाबाय, नोङो रंजानो हाबाय, नोङो गोजोननायखौ मोनबाय। इसोरा नोंजों लोगोसे थायोब्ला नोंनि गासै मावनो लानाय खामानिफोरा जाफुङो। बेसे गेदेर बाथ्रा। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। बेनिखायनो जोंनि जिउआवहाय दिनै आर'जनि गेजेरजों जोङो बेबायदि मुलाम्फाखौ जों मोनोब्ला जों इसोरनाव मानो आर'ज खालामनो हाया? दिनै गोबां मानसिफोर दं गिर्जायाव थांनो हाया, आर'ज खालामनो रोङा, मानोना बिसोर आत्मिक जिउआव दिनै थैनाय, उन्दुलांनाय। बेनिखायनो बे आत्मिक जिउआव थैनाय, उन्दुलांनायखौ जोङो फोजानोब्ला, जों स्पिरिचुवेलि स्ट्रं खालामनोबा, स्पिरिचुवेलि ग्रथ खालामनोबा, आत्मिक जिउआव दावगाहोनोब्ला जोङो आर'ज खालामनांगोन। आर'ज खालामनांगोन। अनलायग्राफोर, इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आसिरबाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।